वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बिखाया गावो खुगाया गेवा। बेयो मोनसे रमान्टिक शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअआव नायनानै लादो। सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों ददेरे फान्दां बर', मिजिं नार्जारि आरो मनिषा मुसाहारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दांखोलोदो, फिलिसा मुसाहारि आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्शनानो जादों जुलि मुसाहारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि गावरेमा प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लादो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जुलि मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्टिं आरो जोबोरैनो दुखु गोनां आरो जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।